आदाखौ लांबाय आयै बे मेथाइखौ गिबियै लिरजेननायनि मुङा फुंखा महिलारी जेब्ला एबसुनि सोमावसारनाया सोलिदोंमोन अब्ला फुंखा महिलारी आरो मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्म बिथांमोनहा जयै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन एबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाबोनानै बै समनिफ्रायनो मेथाइ लिरनाय हुदाखौ जागायजेनदोंमोन फुंखा महिलारीया बिथां फुंखा महिलारीया जेनुए क'क्राझारनि नवोदया बिद्यालयाव टिजिटि मिउजिक फर्सआव दासान्दि खामानि मावगासिनो दं लोगोसेयैनो मिरु बिसायाव गोदान आफादगिरि बिबान मोननायखौ गोजोननाय फोरमायदों फुंखा महिलारीया फैबाय थानाय समाव फिल्म सिटिखौ एबसु आरो बर' थुनलाइजों जयै सावरायनानै थाबैनो खालामनो थाखाय सरकारजों रायज्लायगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों फुंखा महिलारीया गिबियाव आं कनस्टिटिउसन संबिजिरखौ थि खालामग्रोगोन बिनि उनाव फिल्म सिटिखौ जोङो गोख्रै रायलायगोन एबसु आरो बड' साहित्य सभा आरो जोंनि दा गभर्नमेन्ट जों रायलायनानै जोङो फिल्म सिटिखौ थाब बानायगोन आरो बेयाव हेड क्वार्टारखौ जों थि खालामगोन बिनि उनाव जोङो बोसोरे बोसोरे जोंनि समाजनि गेजेराव ड्रामा बे थुनलाइया गैथ'आ आरो जोंनि गेजेराव एसेबां बेखौ जों बोसोरसेयाव गांनै लेखा दिहुनगोन आरोखि हायाब्लाबो मोनसे एडिशनाव जोङो 12थासो ड्रामा बेखौ जों दिहुनलांबाय थागोन आरो बिनिफ्राय जोंखौ बर'फोरखौ दा गुबुन जाथिया सुथुर बायदि लायो दा जों बेखौ जोंनि सायाव बिसास खालामनो थाखाय फोथायहोनो थाखाय जोङो माखासे प्लान पलिसि लागोन बे जाहैबाय जोङो मरेल भेलुनि सायाव बिनिफ्राय जों जे सादा सिदा जाथि सादा सिदा हारि बयजोंबो गोरोबनानै थानो मोजां मोनो बेखौ लानानै जों मोनसे फिल्म बानायगोन बे जाहैबाय सान्दो बावदियाखौ जोङो फार्स्ट जुरिगोन बिनि उनाव जों मरेल भेलुनि सायाव बानायगोन बिनि उनाव जोङो ससियेल रिफर्मनि थाखाय जोङो माखासे फिल्म बानायगोन आरोखि गभर्नमेन्टनि हेफाजाब लानानै बुंनो थाङोब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन नांगौ समाव रेभुलुसननि गान लिरजेननाय जादों आरो बेनिफ्रायनो आं जुरिबोदों 1987-92 आंनि दा बयबो मोजां मोननाय बे आदाखौ लांबाय पुलिसफ्रा बे गानखौ आं लिरजेनदों ओमफ्राय जों रेकर्ड खालामदों ओमफ्राय दासिम नोंथांनि लिरिक्सखौ सोर रोजाबगिरिफ्रा रोजाबो मानाव गेदेर सुलेखा बसुमतारी बिग्राय ब्रह्म गौतम ब्रह्म बेनिफ्राय आंनि हिन्जाव सिग्रि महिलारी बिथांमोनानो रोजाबो आरो थारैनो नोंथाङा मेथाइ लिरनाय हुदाखौ माबायदि सानो बे आं मोनसे हबि आरोखि बे दाबो लिरो नामा नोंथाङा आं दाबो लिरगासिनो दं गासै आं दा रोजासेनि बारबाय आरोखि आंनि गाना मेथाइआ रेकर्ड खालामनांगौ दं आरो माखासे रेकर्ड जाबाय बे आरो जिउ राहा सामलायनायनि समाव दा नोंथाङा मा मावनानै आं दा नवोदय बिद्यालयाव टिजिटि मिउजिक पस्टआव साख्रि मावगासिनो दं जेएनबि क'क्राझाराव दिनै नोंथांखौ मिरु बिसायाव गोदान आफादगिरि महरै सायख'बाय नोंथाङा बेहाय माबायदि मोनदों गोसोखौ मावनायथ' थांखि दंखायो खिन्थु आंहा साख्रि दंमोन हिसाबै आं बायजोआव थायोमोन सिगाङाव त्रिपुरा उनाव शिलं बिनि उनाव दा क'क्राझाराव फैबाय दा बयबो आंनि आर्टिस्ट लोगोफ्रा जुनियर बुंनो थाङोब्ला बिथांमोना आंखौ हमनानै लाबोदोंखौनो बुंदो रिकुवेस्ट खालामनानै लाबोदों आं दिनै बे बिसानि आफादगिरि महरै सायख'जाबाय आं बिथांमोनखौ स्पेसियेलि आङो बुंगोन दीपक रामचारि बिथां आंनि बिबोनां जायो बिनि प्लान पलिसिखौ आं मोजां मोनदों बिथाङा बिनि नाजानायाव जादों होननानै आं सानो ओमफ्राय बयबो आर्टिस्टफ्रा आजावनानै लादों बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बुङो गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन
दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।